সালুকা যত মিডিয়া ফাইনে রকম এই যত হাস্তানি লোক রকম নরক সাইমন সিনি বিশ্বরামগঞ্জ যে নগর পঞ্চায়েত খালাজান নাইতমনি আর সিনি এডি সিনি হা খবই বরক খালাজান নাইতङ उनका आ जागा बरक जों मेप थामनि मेप दैमानया हाबेनो बंग जे लैंडमार्क दैमानि आ जागा सिनि आमतली बिसिनि बिसि कमिटिनि जे ऑफिस पंचायत ऑफिस सिनि सब जोनल ऑफिस आईएस रो खबजगै ए गोबां मा जागा फाजिं सिनि एडिसिनि हा खबजगै दङ बे बायदवा आबनो कारिगो तेकाइसा बरक जेता बद्रला ग्राम पंचायत नि आन्दर हुमिने सिनि बीएसएफ कैम्प खालामनानै पाबुक थांनि दंमोन एक्चुअली आबो चिकनसारा एडिसि विलेज से कलायो आरो जे तंनाय आरो लुकुरक बेबाक सिनि एडिसिन बुटारक इनका ताबुक जे जागाव बर बीएसएफ कैम्प खालामनाय दंमोन आ जागानि जे जत्त राबार बागान दं प्राय 77 परिवारनि बरकनि सिनि तिप्राथा मामा बरकनि राबार बागानाव तानाय माने आबनो नावै आ जागानाव नावैनो जे बीएसएफ कैम्प खालामनानै नाय दंमोन अमनो जों गोबां मा 2024 नि जुलाइ मासावबो डिएम मिथानि जों कागजआ সেই সময় বড় जोंनो क'क्राझार अमाहा যদি নি दखानके जों अमनो नाया हमिने फेबा तुनि आतंसा हठातके थांनाय 10 तारिखआव बरक 11 तारिखआव हठातके हाय हाय बिबारखौ सुनिबागैनो फाइनाय नायफैनाय मोटामुटी फाइनाल हमिनाय बरक चिनि आमचानि चिकनसारानि लुकुरकनो साइकलांखा आबनो एगेन्स्ट खालामनाय आबनो प्रोटेस्ट खालामनाय विशेष खालाम ओ दुटा न प्रोटेस्ट खालामनाय खानानि सिमिक आं बिश्रामगंज डिएम ऑफिस नि बसखांनो आबो सल्यूशन नि जरा सिटिं डेमोन्स्ट्रेशन खालामनानै थांनि दङ अबनि बागैनो नरकनो दिनै मुंनि हारमानि हास्तानि लुकुरकनो पयमुं खाना निसिमिक आं जोंनाय आं आंनि देहेननि थैजे सुख दंसाक पर्यन्त आं अमनो नारकनानि चेष्टा खालाम थांनाय आं साइमोन बोसोर साक्सेस जोंनाय तबे आं मने बागै मरणपन लड़ाई खालामनाय खानानसिमि सिटिं डेमोन्स्ट्रेशन आसुकनाय अ जागा आनो केबो दागिया अ जागा केमनि प्रेसारास पुरि आं खा खालायखा जों अनेक कागज लायखा अनेक आंदोलन खालायखा जों अमनि बागै लामा बका सुका फेबा जों अमनि कोनो सल्यूशन मोन बागै विशेष खालाय अ दुटा न तैनो अ डिमान्ड तैनो खानानसिमि आं 11 तानसिमि डिएम ऑफिस खौ सिटिं डेमोन्स्ट्रेशन पीसफुली आरो कोनो साउंड सिस्टम दंला आरो कोनो बासन अंगला आं आजागा आसुगु प्रोटेस्ट खालामनाय निरब भाबे अमनि एगेन्स्ट थानाय बिहासो सिगां खाना खाबो बगाव थांगै कगलां सालायखै दाय एसडीएम सारा आखौ जे सल्यूशन ना हनजे सामन दासो जरके आबो इनदान खाना किन्तु आबो आदनो थांगोन बरे दासो जर बरंनि कोनो सुमतैसा नुह जागिया आबन बागै सल्यूशन बागैलाय कोनो कक साहर जागिया हाबेनो प्रशासननि बंग प्रसेस बंग चलि दंथो आं आबन नाया आं अरे केबं मुंथान नाया आनि ककके हायसि सिफाय जला डिस्ट्रिक्टबो जदिनो बीएसएफ कैम्प नो खालामनाय नांखांके बिनि फसल खालाय जायगा गोबां मा जागा दङ खालि माने लैंड दङ सरकारि निनो गोबां मा जागा खालायजाक दङ आ जागा कोनो राबार गाय जायगा आ जागा कोनो बरक दखल खालाय जायगा आम हाय जागाओ उनको खालायगा हंके जानाय आंगरो सरकारनि एगेन्स्ट या आंगरो नगर पंचायत खालामनानै थांथानिबो एगेन्स्ट या बीएसएफ कैम्प खालामनानै थांनोबो एगेन्स्ट या किन्तु आ जागा बरक नि जनबहुल एलाकाओ सिनि बरक जेता जीविका निर्वाह खालायदोंमोन जेता 100-150 बছर सिगांनो सिनि बाप दादान आमाल थेकेनो आ जागा सिनि बरक हक खालायफुनो सिमि दखल खालायनाय जे फाइ दंमोन आ जागानो सोंथिनि मुतेनो याकाना मुजुंया याकाना नजगया आ तमुंनो हागे सिनि हातरे तुरके तिनि अर थुपसा खाना ओ जागा थुपसा अंकाके सिनि एडिसिनि हासे खसरि फानाय ओ भबिष्यते सिनि तेबो हा खसरि फानाय हानि बागै ताबुकनो आं खा खालायो उपयुक्त समय अमनो प्रोटेस्ट खालाय नारकनानि बागैने आ खा खालायनाय आनि बिसिनि थेके आनो आनि बखा खा संखा हानि बागै खानानसिमि आं साइसुंनो आसुग्रानाय लुकुरक लंगि रखबा रखा रेखा रिया फेबा
आंलाय मने bagene kanan chimne asukna hene decision naka te ani formally tini ang information lirkha FPO no sibajana FPO information lirkha te ajaga khana ani monchongnai monchowa atugui ang kanan chimi soba chengnai sini ha protect khaiden bagene sini edi sini ha no narakmani bagui rokha khaiden bagene